खुलुमबाय लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननिसिम गोदान मुगा फालिनि कालेक्शनफोर लानानै फैदों आरोना लोगोफोर बैसागु जोबनायनि गोदान सफैफिनदों आरोना आंनि दखानावहाय गोदान स्टक नैबेफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैलायबाय नै जि मोजां नै फार्स्टआवनो आं बेखौ देखायालासिनो थानो हायासै आरोना बेखौनो देखायनो थाखाय आङो जि मोजां नै लोगोफोर दाख्लै जेरै अफार होदोंमोन दाबो बेबायदि अफारावनो मोनबावगोन आं अफारावनो हरबावगोन जि मोजांखा नै दानि देखायनाया गल्डेन कालारमोन नै बियो ग्रीन कालारावहाय होबाय नै ग्रीन कालारनि आरोना बिरादनो मोजां थाब अर्डार खालामहरदो खमावनो आं मिलाय हरथारनोसै आरोना जायहा फसायबाय बे जाबाय गोजा मोनसेल' कालारनि आरोना नै मोनसेल' कालारनिखा आरो नैबे जाबाय गोथांनि नैबे गोथांबाथ' आरो रंजानो होनग्रा जाबाय बे 2 पिस दङ नै बेबो ओमफ्राय नैबेबो जि मोजां नै दख'ना गोमोजों गोथांजों गलाबजों गासैजोंबो मिलायजोबखागोन आरोना बियो मा कालार लायो जि मोजां माथा दख'नाबो सफैनानै दंथारो आंनाव आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव लानानै फैनोसै दिनै आं बेखौ देखायग्रोबाय आरोना ओमफ्राय नैबे बाटारफ्लायाथ' बयनिबो पसन्दखा बेफोर गोदान सफैदों नै बिदि फालिफोरखौलाय जानाया दायोबा मोनजोबफिनसिगोन आरोना गोदान सोरनो बबेखौ नांगौ थाबैनो अर्डार खालामदो नै बेयो आकाशि मोजांखा नै मोनसे कालारनि आरोना बियो जायफोरा एसे स्टेन्डार्ड दलद मोजां मोनो बिथांमोना लानो हागोन आरोना बेफोर कालारफोरखौ मोनसे आंना ओमफ्राय बेबायदि कालारफोरखौ मोजां मोनसियो आरोना आंनि मेगना बेखौ देखायलायनोसै जागोन सोर बैसागुआव फसायना दङमोन बेफोरो नै गोदान सफैफिनजोब्बाय नैबे ग्रीन कालारनि मेहेन्दी टाइपनि आरोना ग्रीनबाबो बांद्राय ग्रीन नङा मेहेन्दी टाइपनि नै थाब स्क्रिनशट खालायनानै हरदो बेबो आकाहिनि दोहैनि गोथां देखायनाया नैबेजोंनो एखे जागोन आरोना बियो सेम गोथांजों नै बारा गैथारला जाखौ देखायबाय थाबैनो स्क्रिनशट खालायना हरथारदो लोगोफोर नैबे मात्र गल्डेन कालारनि बेबो बिराद मोजांनि आगरा दलर आरोना मुगाजों मुगा गानजानायफोर गासिबो माखासे दहाय देखायनाया मुगा इन्दि दानायबो दंमोन आं खोन्थालांबावबाय नैबेबो मेहेन्दियानो दानि आगर फिसा देखायनायजोंनो सेम कालार आरोना बेबो ओमफ्राय आगराल' दस्रा जाथारगोन आरोना नै बे बाटारफ्लाइ आकाशि रानि गलाब बेसर बिबार बिदि आरोना बियो नै बेबो मुगाजों मुगा ख्रेम जि लानो मोजां जाखायो नै बे लास्ट आरोना दहाय गल्डेन देखायनायना आङो नै दा बे पिंक कालारनि आरोना लोगोफोर दायो लोगोफोर मुगा फालिनि कालेक्शना बेसेबांसै ओमफ्राय गोबां इन्दि कालारिं इन्दिनि ब्लेकनि आरो गोथांनि
गोसोमनि सफैनानै दङ नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअ देखायनो नाजानोसै